खुलुमबाय बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा पस्टार बेनाराव बर' हांखोनि लिरनाय गैयिनि थाखाय गोसोम गाबजों खोमोरदों। बिटिआरआव बर' रावा गुबै अफिसियेल राव हिसाबै बाहायजानो नांगौ होननानै दाबि खालामो बिथांमोना। बावैसो सिगां आरबान डिपार्टमेन्टनिफ्राय डिरेक्शन बर्डआव खालि इंराजि रावल' लिरनाय नुनो मोन्दों। नाथाय मानो बर' आरो असमिया राव लिरनाय गैया होननानै सोंथि खालामो बिथांमोना। जायनाखि बर' रावा 8थि फारियाव हाबबाय आरो आसामनि लोगो सरखारि राव। बेनिखायनो बिटिआरनि आरबान एरियाफोराव थाबैनो बर' रावखौ नेवसिनायखौ बोखारनाय जागोन आरो बर' रावखौ गिबि राव हिसाबै बाहायनो थाखायबो खावलायो। जायखिजाया सरखारि मावख'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन मावख'फोरनि अनगायैबो गलाफोरावबो जाहाथे बर' रावजों लिरो। बिनि थाखायबो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों बुंथियो। नब कुमार सौरनियानो एसटि सार्टिफिकेट होनायनि गुदियाव बिपिएफनि आमोलाव आरो बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ लोब्बा दंफायोमोन होनना बुंदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बुंथिगिरि गर्जन मोसाहारि बिथाङा नब कुमार सौरनियानि माखासे खोथा फोरमायदों। क'क्राझार बियाबाव एसटि खथानिफ्राय नब कुमार सौरनियाया बिथाङा 2 देरहाबाय आरो जोबथायाव दावराव देख्रेब आरो जनक लालमोननि नाजानायाव गोजौ बिजिरसालिया थांनाय 1 खालाराव नब कुमार सौरनिया बिथाङा एसटि हारियाव गोलैया होननानै फोरमायना होनायखौ लानानै गोबां सावरायगासिनो दं आरो बेखौ लानानैनो गर्जन मोसाहारि बिथाङा बर' माहारिनि आफाद एबसु आरो बर' साहित्य सभाखौ खौसे जानानै बेनि हेंथायै गसंथानो खावलायदों आरो नब कुमार सौरनियानो एसटि सार्टिफिकेट होनायनि गुदियाव बिपिएफ सरकार आरो बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांमोना रोखा लोब्बा दं होननानैबो गर्जन मोसाहारि बिथाङा फोरमायना होबावो। क'क्राझार आइसिडिएस प्रजेक्टनि बानजायनायाव 15 सान गोग्गो आदार जानायनि सायाव फोसावदिंनाय हाबाफारिया मैयानिफ्राय जागायजेनबाय। 20 मार्चनिफ्राय 1 एप्रिलसिम गोग्गो आदार आरो पुष्टि आदार जानायनि सांग्रांथि होनाय हाबाफारिखौ मैया बेखेवना होयो सुबुं अनसाय बिफाननि डाइरेक्टर मीरा दास बर'आ। बे हाबाफारियाव आइसिडिएस प्रजेक्टनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लानानै सांग्रांथियारि रेलि दिन्थिफुंदों। आसामनि नगावआव गोबां बिबांनि हेर'इन हमनो हादों। नगाव पुलिसआ गोबां बिबांनि आयेननि बेरेखा 18.14 ग्राम हेर'इन हमनो हादों होननानै खौरां मोननाय जादों। जाथायजों सोमोन्दो थानाय 4 दायनिगिरिफोरखौबो हमनो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि गेजेराव सासे दायनिगिरिखौ 34 बिएनसि आरपिएफ केम्पनि सिआरपिएफ रौनिया सुब्रत भट्ट होननानै सिनायथि होदों। हमजानाय गुबुन 3 दायनिगिरिफोरखौ शाहिदुल रहमान, राफिकुल रहमान आरो फुरकान आली फखरुद्दिन होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।